पुलियानो जत फाइ मानजाब खायनाय मीडिया ताकुक संनो सोंतिनि तांगै प्रेस मीट खायनाय मा थांखा हांकै खाना जतनो बुवाग्रा साल किसा सकां नगुसुना खायका फाइनाय 28 तारिखो हाथाय कतर बरमुराबो जाया नंयाखै हांगार स्टेक टंना हनैनाय ओंकै आबनो सापर्ट खायनाय बागै सिनि टीयू आईपीसी फुल सापर्ट खायनाय बुवाग्रानो सापर्ट खायनाय जत सारा त्रिपुरा सिनि आनासे कानासे जत सिनि टीयू आईपीसी नि मेम्बर वारियार्स रंग आं टीयू आईपीसी नि प्रेसिडेंट नङै साख्लायका अदिनो जुदिओ ओंखांखै जत्तनो बुवाग्रा जे बखां दङ आयं फायनायनि बागै तामगै हममाले सिनि मान थाइनो माना थांथानि मान थाइनाना थांथानि बुवाग्रा एमन सातक पिटक खालायजाखा बिसा पुरा दिल्लीआव फायवायसा थांवायसा खायजाखा बीजेपी हापांबाय एबं सेंट्रल गभर्नमेंट बाय ओंखाय आबन बागै सोंनायो ताबुक बुवाग्रानि नाहारजाक दैकल जाकबाय बोसकांनि सालो 28 तारिखो सोंबो आबनो सापर्ट खायथानाय ओंखाय हाइन हायताय सानामु सोंफिरो नायदि बुवाग्रानो जे कासुई किटिंगि कक सानाय रक बरक तामुंगै बुवाग्रानि एगेन्स्ट कक साका बुवाग्राकी जुदि अरो तिप्रासानो हामक्रायतु फायनायनि बागै तिप्रासानि मान थाइनो नानानि बागै साननानि बागै कक सानानि बागै मान खांखै जे आलका पार्टी खायनाय रक गोसाकथों गुफुरुंथों बीजेपी थों आईपीएफ थों बरकी अबनो आ मान मानो सापर्ट लागदा बा आबनो बरक बुक खायगलागदा निश्चय बुक खायनाय बले गा आबानो सोंनायो अ जागा गोचाक गुफुर पलिटिकल बाय कुनु ता सुदि आ 28 तारिखो जत्तनो दले दलेखे बुवाग्रानो चबानानि बागै अंखरना नांनाय आंनि जिबो बुवाग्रा बाय बोसकांगनो तंनाय आबो हायके सों कक साबजाकसिनि टीयू आईपीसी हासरनि लुकुरनो और थाङि मानजाना बागै हयतोबा और जेटा जराना बागै तामुख जानामुसो नन बेखाखि रग सिनि बाखां तैतो जों अबनो कबकनाय सारा त्रिपुरानि सिनि तो तंनाय एरपरे जत पार्टी हियावै केबो फानो बीजेपी सीपीएम हाँ आईपीएफटी हाँ हाई हियावै त्रिपुरा मथां हियावै आदिनि जे बुवाग्रानि जे हांगार स्टेगो आरो जत्तनो मा थांनाय जत्तनो सहयोगिता मा खायनाय आबोसो सिनि गोसारमुं बा नाहारमुं आनि सिनिमुं सारा त्रिपुरानि टीयू आईपीसी नि प्रेसिडेंट मतिलाल देव ब्रह्मा एक्चुअली बुवाग्रानो जे ताबु ठेस रनाय रक बा किसु बेंगाय मा हाइके कक सानाय रक बरक निनो से बरक सेकां बिनिनो से बो 35 माया बो जखन सायापा नमा सानायका बो एमपी इंगै तंमानि से बो स्कट समांग्राया क्वार्टर समायाबले बखे बाहाके तरजाखा नो बखे बाहाके जातिनो हामजा ग्यांखा बुवाग्रा थैना नांनाय हत पाति माया कानाय नि बो जे आ कक साका तिनि जुदि मानि फायकांखै बकि एडिसी एरिया तंयावै बजकी जेनेरेल तावानो ना फाइटं फायनाय बबो तो आरो आम मानमानि जागा बबो तो सामिलेंनाय बले बबो तो जुदि 14 लाख तिप्रासा जुदि हामारि मानखे मानथाय मानखाखै बबो तो आरो खबजाक बले बो जे कक साका आबो बेतलाई साया किन्तु आबो व्यक्ति आघात खाइमा हिंगो किन्तु पलिटिकल व्यक्तिनो आघात ताखलायदि व्यक्तिनो बिसि लाई ककनता सादि बिनाबोखे बेतलाई लाइखा नाहय थैना नांनाय नाहय राजनीति याकाना नांनाय एक्चुअली नों जे राजनीति खायखा नोंखो सामनो फुनुगै राजनीति खायखाबा नों सामनो फुनुगै पलिटिकल खायखाबा नोंबोथ' एक समयाव बुवाग्रा बाय कक साइ बुवाग्रानि नुयं मानो फुनुगै 184 जना राजानो फुनुगैनिनो कक साइ और पलिटिकल मा खालाय बले नों नेशनल पार्टी खायखा नेशनल पार्टी खालायनाय अरनि तिप्रा सारनो ताबुक जरा यक सामानि ब दल रिमांखा रिमानो हुंगांकै आसोगनो गसि जागंकै बरक ताबुक बतो थाइसे कक सायाबले ब मेमोरेंडम देखानो विभिन्न दल तो मेमोरेंडम देखांके फुनुगै मानो जों तो दिल्ली थांगै कक सालायमेन सिं तो मेमोरेंडम फुनुगैनो मानो बरक जे पार्लियामेंट विधानसभा पास खायनाय जों पार्लियामेंट हका हनि सामानि आबनि मेमोरेंडम तो जों मानिया बा खोनाया बरक सिमिसे साव आर बरक जुदि साइनो तंखांकै बरक ताबुक जरावो बुवाग्रा गन दिल्ली थांगै सानै फैमानि जागा बरक कुनु कक सालायमा नुगिया खबले कुनु मीडियाव सों नुगिया को कुनु पकासो सों नुगिया खबले बरक जे दिल्ली कक सालायका आ टीटीसी रेनाय बा डाइरेक्ट फान्ड रेनाय हनै को मायाबले सों बरक सिमिसे साइ तंख सोंआबा हाय कुनु नुगियाखौ जत मीडिया रंनो बेलायनो हामबाय दिनै जों खायसे प्रेस मिट खायना दि थां दङ सिनि नाहार मंगबनो बोसकां 28 तारिखो सिनि महाराजा सिनि 14 लाख तिप्रासा रं बागै जे हांगार स्ट्राइक घोषणा रमानि अर बुवाग्रानि सिमिया
मानथाय चिनिबो दङ चिनिबो दायित्व दङ एबं आरो बुबाग्रा सिमि थैनाया नाखाय जोंबो TYPC सिमिया जत त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सारना नाखार थै कचल गायनाय जुदि न बुबाग्रा सिमि थैयै जोंखा आरो बानजि दंनाय बुबाग्रा हाइब्रक से थैयै कुनु सलिसन यांखाय जों भबिष्यत जों गोथां दंबो जों गोथै हायं थानाय आबोनि बागै आं जत त्रिपुरा हास्तेनि सिनि 14 लख त्रिपुरा सारं साहो फादि सिनि पाइथाक लाइबुमा नाखाय सिलायजिनाय बरमुरा हाथायनो थैना नाखाय थैनाय थांना हांखाय आरन हयतेनो जों थांमानि हयते मुक्त मानसिनाय थांनानै मुक्त मानसिनाय अबनानि मेसेज जत त्रिपुरा हानि बरक केबो नंखरियाता तंनि फादि चिनि अरे 28 तारिख मन चिनि पाइथाक चबा अपसन जतनो हामबाय आनि बुमुं पहर देव बर्मा TYPC नि सेंट्रल कमिटी नि मेम्बार